खर'निफ्राय लानजायानो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना माबायदि दङ? आसा खालामो बयबो मोजाङै दङ। आंबो मोजाङै दङ। थ' दिनै आङो लामानिफ्राय भिडिअ बानायदिया आरोना। नै भैरबकुन्दआव बेरायनो फैदो। दिनै दालां गोदानखौ नायनो फैदो आरोना। नैबे भैरबकुन्दनि हाजो गोजौआ गथ'आबो जि डिस्टार्बथार आरो बेखायनो गरमथार नालाय बेखायनो फैगोन फैया जानानै उनाव फैनाय जाबायना, बेखायनो भिडिअ लादिया आरोना आङो। नायलांदो इदिब्ला हाजोआ खुरलांबाय थादो आरोना, ओमफ्राय नै मालाबा बायसिगोनसो इयो। दालां गोदाना बेनो लोगोफोर। आं बिराद गोबाव जाबाय आरोना भिडिअ होगारिया, ओमफ्राय नै दिनैसो भिडिअ होनो होनना सानबाय आरोना आङो। ओमफ्राय नै फिसाजोआ गारियाव जिरायना दङ जोंहा, रायज्लायसोदो। डाइनासर नायनो फैलायबायनो, गिदिरथार डाइनासरा। ओइथिं सुइमिं पुलबो दङ आरोना। नै मानसिफ्रा दुगैबाय थादो, बिराद गथ'फ्राबो दुगैबाय थादो, गेलेसोदो जि गथ'फ्रा। ये देखो डायनासोर है, ये कितना बड़ा है, लानजाय तो इतना गोलाव है ना। मानसि दुगैबाय थादो आरोना सुइमिं पुलानो। थिं गथ'फ्रा गेलेग्रा दङ नै। बिराद मानसि दंसै आरोना नै गेलेसोदो। खर'नि नै नायदो, सिनारिया मोजांथार आरोना, बिफांफोरा फिसा फिसानो गायना दोनदो। आङो माने भइससो सोना होनो गोनां जाबाय आरोना लोगोफोर, एकदमबारे गरमजों रायज्लायनो बासोयो आङो। नै जोंनि बैग्रिगुरियाव मानसि सौग्रा मैसोआ बेनो आरोना। आयौ जि गिदिरथार, नुनानै खारनो नागिरदोंमोन आंथ'। ओइथिंगालि मैदेर दङ, इयाव फैलां दङ गेले। नै लोगोफोर, नाया जेव जेवथार, बारा गैया आरोना, ओरैनो माखासेबाबो नै नायदो नायदो, नै खारबोदो लाइन लाइन। नै मामा तेतेया नै। थ' लोगोफोर, आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनदों? मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम, एन्ड कमेन्ट खालामनो होदो, साबस्क्राइब खालामनो होदो। थ' बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ इयावनो दोनथ'नोसै। भिडिअ होनो नाजायो आरोना आङो, माने गथ'जों हाया नालाय, बेखाय होदिया आरो मालाबा मालाबा होनाय जायो बिदिनो।